Bye sweet home. Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो थ' लोगोफोर नै जोंहा दिनै बर' सारदा लांनो फैनाया थांनो सम जालायबाय लोगोफोर बर' सारदो डिउटियाव बर' सारनो ओंखाम संनो थाखाय थ' नै दिनै थांनो ओंखारबाय ओंखाम ओंख्रि जाखांबाय दायो जाखांनानै रेडि जाबाय आरो लोगोफोर थांनो थाखाय ओंखाम लामजोब्बाय नै कुटला ओंखारबाय गाबलुलु कुटलुआ नैलै बर' साराबो गाबलुलु थांनो बायो ओंखाम पेक खालामना लाबाय आफा बोराइ बाथौ थांलायनोसै मोजाङै लाखिदो फिसाफोरखौ नोंसै ओमफ्राय आरो नै गारियाव एबार जोङो गारिखौ लांगोन नालाय ओइ नै लास्ट खमायावलासे सोना होनायानो जालिया इमान खाबाय थालाय सोलाय खालाय सिलाय भर्ति जालांजोब्बाय माबाफोरनो होबाबो अखालिया आरो खाबावनोसो जाबाय थादो मा हरगोन मा मागोन जाबाय थादो मास जाबायानो र' बाथोन जानो आन्था नैलै बेफोरा भर्ति जाजोब्बाय बै उनथिं माइरं साइरं माइरं पापिले तो पापिले ना थोड़ा सा स्मोक से लूंगा मैं तुम्हारा हाथ गीला है वो गुडलु मानो खामब्रे बे माने ना कटाथि हाबनानै एकदम थ्रु बारस'नाय जाखाबाय आधा मैगं मानो एसिदो गोलोन्दै मारै फैदो नै जोङो थांगोन डिमाकुसि उदालगुरिनिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय सिदा तेजपुरनिफ्राय ब्रह्मपुत्र बारखाबाय सिदा जरहाट मोनहैखाबाय सिदा रास्ता सालायनो गैलिया आरो ब्रह्मपुत्रल' बारबा दैया बेसेबां लादो बथलनि ओंखाम गोजादो खोनादो दे सुसु गल्लो दो चलो अब खुलो यही करने वाला मोजां अब कोई सुना मा मिथाइ जादो खोनादो हो गया ले दो सजुनायदो आरो सजुनायदो अरे आंनो बर फैसा 10 টাকা লদি भगवान कुटलो मालाय कुटलो बेसां मोनदो नायनि हे भगवान कुटलो इमान मोनखाद' दोनो के आइंगो इयो रागान धुरनि होमबा नहीं फैन है ना ये फैन ना ने गोजौदारि जायोनो फेन लानो आइ माबे लाबाय चार्जारा लायाखै आंलाय नोंसो चार्जारखौनो बागारलांबाय फन लादो चार्जारखौनो लायाखै itu abe ko dito bazar karne laki bazar kam laki na wi bai laki na ho kita na bai na ngang ni pred na ubos na mo sabi ko hai tata bye bye bolo da bye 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 sweet home बाय बाय होम स्वीट होम माइबा माइबि बागरजोबलांबाय लोगोफोरा खाम बागरजोबलांबाय फार्स्ट फिनबाय आरो गारिखौ बेला साफारि ऐसा लोगोफोर अखा रुबाय न'निफ्राय बिराद माइबा माइबि बागरबोयो लामायाव हावा होना टायाराव हावा होनानै थांखानोसै आरो एसेबां गरम दिन थें ओमफ्राय आरो नैलै जों दा मोनबाय डिमाकुसि नैलै डिमाकुसिनि नैबे मा आदसा नैलै बाय सिगाङाव फैनासो नुबाय आइ लाभ डिमाकुसि लिरनाय दङ आरो बेयाव लोगोफोर रौता सारियालि मोनबाय सोर थायो रौतायाव लोगोफोर batu तेजपुर मोनबाय लोगोफोर तेजपुर आरो बेसेबां घन्टा रास्ता
Sige. Pisang kebun ni lamar. Upar. Nalaga pa finally Brahmaputra. Man मजा. और नंग उचित कितना है नंग ने? बहुत सुंदर नजारा है। Harumba. Dong और नंग ने driver. Putlun tingkung. नहीं तो मैं बात ना बेमान मजा नूज़े नहीं इस्लाम ये ब्रह्मपुत्र नदी है बेटा पैसा फेंक देना पानी में गंगा माँ के नाम लेके जाना नहीं यहाँ से ऊपर फेंको बाय ब्रह्मपुत्र गंगा माँ चलो चलो नी पहले बार पे फेंक पाया चला अब ये बांधो बराबर बड़ी मजा जाएगा माने साना मना lebih मजा जाना होगा ना नहीं ang ने नौगावा nih mai bi menlang sebai ma men ke ba Garna National Park ye Animal Corridor Drive slow National Park man bai Garna National Park mai ni pai dia bopos mang ade ba san siang kan pai ni ya batang mai over sirang saha pakistan लैंड साइड में Sirang ayo dengan dol keper. Kukrazar sirang, yo be sirang dengan ni. Macam saya नाम ni nak kita saya kata. बोल रहा है कि यहाँ पे पत्थर गिर सकता है, लैंडस्लाइड हो सकता है यहाँ कहाँ लिखा है अभी मैंने देखा था उधर साइन लिखा था लेफ्ट हमारा जो है ना इधर इसे थोड़ा सा स्लाइड हो सकता है Biar lama-lama lina dan de cibo sama ba hati mai ba karena ni. Yeah, but landsliding and rock Nanti filling. pernah berat. वही तो Iya lah sih लैंडस्लाइड kami mendengar ni. Bisa namanya opek sabai ada zanwar thai ma bai di jadi kan plan nengge. Serba tu turun di unen ni. पहले उठे हमारा तो गिरना तो डर ना है ये सब पत्थर गिरते हैं ऊपर से ये ये लिख के रखा भगवान. है लैंडस्लाइडिंग हो सकता है पत्थर गिर Nei logofor bibo ontai gedor-gedorfora एकदम सानिफारा गोलैदों आरोना तो बिराद खाबदान लिरना होदो आरो इयाव सानिफारा अन्थाइ गोलैनोबो हानाय आरामसे नानै ओखा सोखा हाबा अखा हाबा काजिरङाया बिराद गोदोर एरिया लोगो सब एनिमेलनिनो गावबा गाव स्पट दोङो आरो जायगा दोङो ना गिदिंबाबो गिदिंगौ हानाय नङा Geli yang ibu sih foto ini, mana punya bapak tuh di sini, bisa sih sebang nain ini belum bagaimana nain yang, ibu foto bajin mana, kina yang movie naik sob ek number ibu foto, rakang tangi sih kunci bor soalnya rakang mata, mereka mandin jatuh, kayak yang itu. Tara keper naik besra kebo manfaatnya dasar Kaziranga barbar. Gila dan naik ini gila. Hello. नहीं आ रहा मुझे ऐसे कैसे? मेरे को बिस्किट चाहिए कट. जरा मत खो. दे दो केक खा लो खाना है तो. Cheers. बिस्किट मन्ने लोगों ने मन बदन वो दो खत्म करो दे दो Enak. Enak. Dan ini gulab jamun om. बिस्किट Food color sih. Kejam nih एकदम. नहीं मन से मन्ने ना मन से Mana ya sah? Tahu. खत्म करो फेंक दो उधर पर नहीं ले देसी खाना गारियावनो होबाय बेदर जुस दो गारान आई खासेब जाबाय आरो आंबो नै लाबाय नैया गारियावनो बेदर सेदर ओंखाम सोंखाम पिकनिक खारा पिकनिक लोगोफोर तुम्हें बोलना ही हुआ था खारा पिकनिक हो गया ना बेटा मैं तो वही बोलने वाला था कि यहाँ पे ठंडा हम मंडा छोटे से रही हो. पिकनिक मना रहे हैं Kita sekarang mau apa? Oh, logofor जाखांबाय लोंखांबाय नालाय साहा बागान सिङाव ओंखाम जाखांबाय जोङो जि मोजांमोन ओमफ्राय जाखांनानै दायो आरामसे going मोनखासिगोनसो लोगोफोर आरो आधा घन्टानि लामा मोनहैसिगोन न'आव जा बिराद धुला जाना दङ नालाय ज' जानानै नङा ओंखायनो
लामायावनो बिराद गुसु गुसु मोननायखाय जानानै लाबाय आरो लोगोफोर मोनहैसिगोन